खुलुमबाय देहायारि जेंना सोमजियोब्ला एबा लोमजायोब्ला जोङो मुलि जायो बेबायदिनो जिब जुनारनि सावस्रिया गाज्रि जायोब्ला जिब जुनारनो फाहामथाय होनाय जायो आरो मुलि जाहोनाय जायो नाथाय जायखौ जों देहा सावस्रि गोग्गो लाखिनो थाखाय जायो बेयावबो गेनाखान्थि सोलियो आथिखालाव जाग्रा मुवा बेसाद जेरै मैगं थाइगं फिथाइ सामथाइ ना बेदरफोरखौ गिथावना बिस गोनां मुलिजों दिहुननायनि अनगायैबो आथिखालाव गोबां नंखाय मुलिबो दिहुनग्रा कारखाना दंसै बेनिफ्राय सांग्रां जा उत्तर प्रदेशनि आग्रायाव गंसे नंखाय मुलि बानायग्रा कारखाना हमजादों आग्रानि शास्त्रीपुरम ओनसोलाव मोननै कारखानाफोराव जुनारफोरनि थाखाय नंखाय मुलिफोरखौ सिरि सिरि बानायनाय सोलिदोंमोन बे कारखानाफोरखौ लाइसेन्स गैयालासे आयेन बेरेखायै सालायगासिनो दङमोन बेवहाय दिहुनजानाय मुलिफोरखौ हादरनि गोबां बाहागोफोराव फाननाय जायोमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों जेब्ला नंखाय मुलि दिहुनग्रा कारखानानि बागै मिथिनो मोनो अब्ला आग्रा पुलिस एसओजी नायदिंनाय नगर जन आरो सिकन्दरा पुलिस थानानि जथाय हानजाफोरा जायगायाव सिग्रोमदोंमोन ड्राग्स बिफान आरो पुलिसआ जयै सिग्रोमनायनि उनाव गासैबो बाथ्राया सोराङाव फैयो कारखाना सालायग्रा सौरभ दुबे आरो अश्विनी गुप्ताखौ खानाय जायो लोगोसे बिसोरनि प्रोडक्शन मेनेजार आरो गुबुन मावफारियाफोरखौबो हमनाय जायो मिथिनो मोननाय बायदिब्ला बेफोराव दिहुनजानाय नंखाय मुलिफोरखौ गुजरात मुम्बाइ एटा कानपुर आलिगड़ जयपुर आरो पान्जाब बायदि नोगोरफोराव जगायनाय जायोमोन बे नंखाय ड्राग्स रेकेटआ दुथां आदबफोरजों सोलिगासिनो दङमोन नायबिजिरनायाव मिथिनो मोनबावोदि नंखाय मुलि बानायनायाव बाहायजानाय गोथां मुवाखौ मुम्बाइ आरो दिल्लीनिफ्राय लाबोनाय जादोंमोन कारखाना सालायगिरिफोरा उत्तराखंडनि रुड़की आरो काशीपुराव मुलि बानायनो थाखाय दाहारनि मुङाव लाइसेन्स लादोंमोन नाथाय उत्तर प्रदेशआव बे सुबुंफोरा लाइसेन्स गैयाजासे मुलि बानायगासिनो दङमोन बेफोर कारखानाफोरा जुनिया महरै बेबायदि जायगाफोराव लुजादोंमोन जेराव सुबुंफोरनि थांलाय फैलाया खम आयेन बेरेखायै थगायनानै रां आर्जिनो थाखाय मानसिनि जिउजों लोगोसे जुनारफोरनि जिउजोंबो गेलेयो सुबुंफोरा खुंथाया दा बे आयदानि सायाव मोजाङै नोजोर होगासिनो दङ जाहाथे बेबायदि आयेन बेरेखा फालांगिखौ बन्द खालामनो हायो